कनफारेन्स जानो दिनै प्रिपेरेसना सोलिगासिनो दं। खुलुमबाय। जोंहा दायो फैबाय थानाय 2024 मायथाइनि 4-5-6-7 सानब्रैनि जोङो बिराद गाजा गोमजायै मोनसे जों हाबाफारि लादों। सनितपुरनि माने 10थि 3 बोसोरारि आरो 13थि मिरुनि माने 3 बोसोरारि बे हाबाफारिखौ जोङो खुंनो खारने जाजु खालामबाय थादों। जोङो बेवहा बानजाय आफादबो दानाय जाबाय। जोङो बेयाव बानजाय आफादनि जोंहा दङ बिथां लीलाधर बर' आरो गाहाय नेहाथारि जोंहा ललित बर'। ओमफ्राय जोङो शनितपुर जिल्लायाबो सम्पुर्ण बेवहा अहायखौ जों खालामगासिनो दङ। जों गासै बियाब बिखेखকৈ जोङो शनितपुर डिस्ट्रिक्टआव जोङो गिदिंनानै गथै माने सांग्रांथि मेल लाबाय थादों। सांग्रांथि मेल लाना रायजोफोरखौ जोङो फैबाय थानाय बे खिन्थु जथुम्मायाव जेन गासैबो लैहोर लैहोर फैनो हायो, लैहोर लैहोर फैनानै खामानिखौ मावनो हायो। गासै खामानिया जे मोजाङै जायो। गासै जोंथ' अखम आरो अखमनि बाहेरा भारतनि बाहेरनिबो जोंथ' माने जोंथ' हादरनिफ्राय फैगोन बिथांमोनखौ जों मोजाङै खुंनो हायो, मोजाङै जोङो बानजायना हरनो हायो। बिनि थाखाय जोङो बिराद मोनसे माने प्रस्तुति सालायबाय थादों आरो प्रस्तुति जाबाय जोंहा। ओंखायनो आङो खावलायदों गासै जोङो अखमनि बाहेरा सारा भारताव थानाय, भारतनि बाहेरायाव थानाय बेसेबां हादरफोरनि जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोन बा बाथौआरि नङै गोजान रायजोआनो जाथों बिथांमोनखौ जोङो खावलायदों। बिथांमोना जोंनि बे जथुम्मायावहा लैहोर लैहोर फैनांगौ। बिथांमोनखौ जोङो मोजाङै बानजायना थिनहरगोन, मोजाङै जाहो लोंहो गासै बेसेबां हायो जों बिथांमोनखौ मान होना थिनहरगोन। ओंखायनो बिथांमोनखौ बे हाबाफारियाव जोङो खामानि फैनो थाखाय जोङो जोंनि शनितपुर जिल्ला आरो बानजाय आफादनिफ्राय जों खावलायहरदों। बे हाबाफारियाव जोंहा बिखेखকৈ जोंहा सबसे गेदेर हाबाफारि आरज गमा जागोन। जोंहा आरज गमा बे आरज गमावहा जोंहा 50,000 माने जों आरज हानजा माने आरज थागोन। जोंहा सुबुं लानानै जों खालामनाय जागोन। बेयाव खाम सिफुं जथा सेरजा जों हारिमुखौ लानानै जों बेवहा जेथिया जों गुबुन जेनेबा जों हारसा हारिफ्रा जेनेबा जों बिहुखौ जों बिथांमोना मोनसे गिनिस बुकआव रेकर्ड खालामनाय बादिनो जोंबो बे जोंनि आरजखौ जों 50,000 आरजखौ जों बे गिनिस बुकआव रेकर्ड खालामनो जों थांगासिनो दङ। ओंखायनो जों गासै बाथौ रायजाफोरखौ बे हाबाफारियावहा जोङो आरज गमायावहा जों बाहागो लानो जों खावलायदों। आरो लोगोसे बिनि लोगोआवनो जोंहा जोंनि बाथौइज्म जोङो इज्म लिरनो हानायनि मोनसे लामायाव फैबाय थादों। बे लामानि खारनै जोङो जोंनि भारतनि गृह मन्त्रि बिथां अमित शाहखौ जों लेंहरनाय जादों। बिथाङा निस्सय फैनानै बे हाबाफारिखौ बे बाथौइज्मखौ होनायनि मोनसे फोसावगोन होनना जों आसा खालामदों। बे मोनसे जोंहा गोबां मोनसे माने गोबां बोसोरनि मोनसे आसा बा बर' रायजोफोरनि आसा होनना आं सानदों आरो।